बिथांनि साद्दु दिनखालि गोबां बैसोनि भलन्टियार फर्सनि मावथिफ्रा फैनानै आंजों रायज्लायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां अल बड' भलन्टियार फर्सनि मिरुनि आफादगिरि दलिन ब्रह्मआ रुंसारि जाबाय। हरनि 2 रिंगायाव प्रेसार स्ट्रकजों जिउ खोमानांबाय अल बड' भलन्टियार फर्सनि मिरुनि आफादगिरि दलिन ब्रह्मआ। नंगौ सेरफांगुरि ओनसोलनि सिङाव थानाय हाब्रुबारि गामिनि अल बड' भलन्टियार फर्सनि मिरुनि आफादगिरि दलिन ब्रह्मआ थांनाय हरनि 2 रिंगासो समाव प्रेसार स्ट्रकजों जिउ खोमाना लानाङो। मख'नो गोनांदि मोनसे समनि बोखावजायै 1982 एबा 1983 मायथाइयाव गवालपारा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुननानै हाबा मावबोनाय दलिन ब्रह्म बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव गोबां खहा जाबाय होननानै फोरमायदों ओनसोलनि सानसुमै बिथांमोना। लोगोसे दिनै नखराव रुंसारि बिथां दलिन ब्रह्मखौ जोबथा बिदाय होनायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बिबार बावफैदों आरो बिथांजों लोगोसेनो रामफलबिल दखरा एबसुआबो नुजाथि फैनानै बाहागो लाफैदों। दिनैथ' आं हारसिंनो दुखुनि सान जायाखिसै। दुलाराय बर' हारिनि थाखायनो आरो गोदानै दाफिनजानाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि थाखाय बिराद गिदिर दुखुनि सान आरो बिराद गिदिर सुफुंखहायै खहा जानानै थांबाय। दलिन कुमार ब्रह्मआ अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिथाङा चेयारमेन जानो हादोंमोन। बिथाङा गाबखांदोंमोन जे बड'लेण्डनि थाखाय 5000सो बर' फिसाफोर थैलांबायब्ला बड'लेण्डखौ जोङो आलादा हादोरखौ दाबोनो मोनफुंनो हायाखै। ससेबा खावसे मोनबाय होननो हायो जोङो 50% जों देरहासार जानो हादों। नाथाय आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि सोरजिथारनांगौब्ला सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोथारनांगौब्ला भलन्टियार फर्सखौनो गोदानै दाफामफिननानै डेम'क्रेटिक प्रसेसजों आइ आफा रायजो राजाफोरखौ बुथुमफिननानै सोमावसारफिनलांब्लासो आलादा हादोरखौ मोनसिगोन साननानै बिथांमोना ज' जादोंमोन आरो बे आफादनि लिडारशिपखौ बिथाङा होदोंमोन। गमामायैनो आंनि अबजारभेसन मथे थांनाय बोसोरनै समनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव आलादा हादोर नांगौनि जिहेतु कनसियासनेस बे सांग्रांथिया जोबोरैनो गोख्रोङै बे थांखांफिनबायमोन आरो बिथांमोना नै दाखालिसो दिल्लीयाव थांनानै भारत सरकारनिसिम 56 पेजनि मोनसे मेम'रेन्डाम होना फैखांबाय। इउनियन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल अराम बिथांखौबो लोगो हमनानै फैनो हादों। आथिखालनि इउनियन ल' मिनिस्टार बिथांखौबो लोगो हमनानै गोबां खोथा सावरायनानै फैनाय जादों। प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार राष्ट्रपतिमोननोबो आलादा हादोरखौ मानो नांगौ बेफोरनि जुक्ति तर्कफोरखौ होनानै मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरोखि। नाथाय थांनाय दहाय फुंनि 3 बाजिसोनि गेजेराव बिथाङा स्ट्रकआव गोग्लैनानै अबथिरायै जिउ गोमालांबाय। बे जोंनि थाखाय बिराद खहा गोनां जाबाय। दा आं खावलायनो लुबैदों दिनै दुखु गोनां साननि गेजेरजों जेसेबां बर' फिसाफोर दं एबसु आफादनिनो होन अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन आफादनिनो होन अल बड' वुमेन्स वेलफेयार फेडारेसन होन अल बड' वुमेन जास्टिस फराम होन जेसेबां एक्स बिएलटिन दैदेनगिरि मावथिफोर होन सोद्रोमाफोर होन जेसेबां एनडिपि फेक्सननि लिडार सोद्रोमा बिथांमोन दं जयैनो खौसेयैनो दा बावैनो डेम'क्रेटिक पिसफुल बड'लेण्ड मुभमेन्टखौ जुदि जागायफिननो हायाब्ला
सुरु खालामफिननो हायाब्ला जुरिफिननो जुदि हायाब्ला बर' हारिया बे बुहुमनिफ्राय हयथ' गोमालांनायखौ जे अबस्था फैदों बे हयथ' बारा गोबाव सम नांनाय नङा बियो टटेल एक्सटेंशन अफ द बड' पिपल बा बड' नेशना मेटार अफ फिउ सेन्चुरिस जागोन होननानै आं सानो आरोखि दिनै जिखिनि मोनबायमोन रोजाबासो बर' फिसाफोरखौ जों मुंख्लं जाहोनायनि गेजेरजों 20 बोसोरसो सालायनाय जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टखौ मोनदोंमोन जथेस्थ' खिनि पावार एन्ड फांसन 50% अट'नमि मोनदोंमोन एक्सेप्ट ल' एन्ड अर्डार एन्ड पुलिस डिपार्टमेन्टनि बादै रिजार्भ फरेस्टनि बादै फाइनेन्सनि बादै नाथाय बिराद दुखुनांथाव जायफोरखौ सालायनो जोङो राजउलाफादाव फज'बाय बिथांमोना नांगौ रोखोम खायदा बायदा रोङिनि जाहोनाव गोरों मानसिफोरनि सुबुरुन लायैनि जाहोनाव मालायनि कनस्पिरेसिनि खैसाराव गोग्लैनानै दिनै दरफा दरफा दब्लायफा हाग्रा बंग्रा हा हु मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसन डिग्रि एन्ड अट'नमिया लासै लासै जामलांगासिनो दं जोबोद दुखुनांथाव बेखायनो बेफोरबायदि खैफोद खैदांनाय बारग'नांगौब्ला आलादा हादोर सोरजिनानै लानायनि अनगायै गुबुन आरो जेबो राहा गैया जों मालाय बेसे गोबाव थांबावगोन बेखायनो आं लुबैयो बे बुहुमा जेसेबां थांगोन जोरगोन बर' जाथियाबो एसे नेसन हिसाबै सिभिलाइज जाति हिसाबै मोनसे मास्टार हिसाबै जुगे जुगे मालाया जेरै थांनानै थालांगोन बेबायदि थांनानै थालांनो हाथों आरोखि बे आंनि लास्ट आपिल आरोखि गोजोन्थों दा बुंनांगौ रावथ' गैया अकस्मात दिनै दहाय फुंनि 3:30 आंनाव मोनसे टेलिफन थांदों बे टेलिफना जेला फुङाव गाबो होमब्ला आंना मिसेसआ बुंदोंमोन बे टाइमाव टेलिफन फैदों माबा मोनसे बहाबाफोर माबा मोनसे खैफोद जाबाय नामा फनखौ दैखां नायबाय आं बेनिफ्राय जोंनि बिथां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथांनि फन बिशप बसुमतारी बिथांनि फनखौ रिसिभ खालामनाय लोगो लोगो जाहरबाय बिथाङा जे जोंना आफादगिरिया ओरै जाबाय फुंनि 3टा बाजियाव बिथाङा बाहेरायाव ओंखारदोंमोननो बे बाहेरायाव ओंखारनायावनो सिथ्लायाव गोग्लैनानै एबाजों लोगो लोगो बिथाङा माबा जाखादों आरोखि खुनु मेडिकेलनि माबानि खुनु माबास्लाबनो हायै बे अबस्था आरो दा जियानो जा बिथांनि बे अबथिरा जिउ गोमानायाव जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि ओरैबायदि खहा बिथाङा ओरैबायदि खामानि मावलांनो थाखाय आं बिथांजों नले गले 2 बोसोरनिफ्रायनो जों दंबाय थायो बिथांनि नाजानायावनो दिनै जोङो ओरै क'क्राझारनिफ्राय आप टु लखिमपुरसिम जोङो जोंनि अर्गेनाइजेसनखौ गुवाहाटि मेट्र'सिम फुवारनो हादोंमोन आरो दा जोङो लासै लासै गामियाव हाबै रायजो राजानि माने मोनसे एवारनेस लागासिनो दं रायजो राजानिफ्राय जोङो गोबां माने माबा मोनदों जे सहाय सगिता माबा मोनदों जोङो बेनिखायनो बिथांनि दिनैनि बे अकस्मात जिउ जोबनायाव बर' माहारिया बहुद गोबां माने खहा बुंस'हायै खहा जानानै थांबाय आरो जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सनि जिथु माखासे बिथांनि मावबोनाय आरो माखासे मावनो गोनां आरो बिथाङा जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे बोसोन बे बोसोनफोरखौ लानानै माने ओरैबायदि मोनसे माहारिनि गेजेराव मोनसे जांख्रिथायनि मोनसे बारहावा लाबोनो हादोंमोन आरो जोंनि एक्स बर' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोननो अननाय हाजासे अननाय आरो थोजासे माने खामानिनि दिहा परामर्श होनानै बिथाङा दावगालांगासिनो दंमोन आरो थांनाय दाख्लै नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जों बिथांनि दैदेननायाव जों दिल्लीयावबो मेम'रेन्डाम हैखांबाय आरो नैबे मार्चनि फार्स्ट उइक बा सेकेन्ड उइकआवनो जोंखौ मिनिस्टार इउनियन ल' मिनिस्टार लिंहरनाय दंखायो दा बिथांजोंबो रायज्लायहैनो गोनां दंमोन आरो बेनि उनाव जोंहा 26, 27, 28आव एनुवेल कनफारेन्स दङ उदालगुरि रौतानि जितु आइटेनजार बे आइटेनजारनि स्कुलावनो जानो गोनांमोन दा बेफोर माखासे बाथ्रा दङ ओमफ्राय दा जों बिथांनि जितु अलखद समाव हरखाबै जिउ जोबलांनाय बिनि थाखाय आं न'खर बे ओनसोल
गासैनिसिमबो आरो बर' माहारिनिसिमबो जोंनि आफादनि जानानै एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जानानै जों गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथांनि न'खरनिसिमबो गासैनोबो जों दुखु फोरमायबाय आरो दिनै आङो बिथांमोनखौबो साबायखर बावो दिनै दुलाराय बर' फरायसा आरो बनसुनिफ्राय बाव नुजाफैदों बिथांमोननिसिमबो आं जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जानानै साबायखर बावहरो बेनिफ्राय जोंनि एक्स MP बिथां मानगोनां सानसुमा बसुमतारी बिथां साराबो फैदों बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि मावथि बिथांमोननिसिमबो आंनि थोजासे साबायखर बावबाय। अर्गानाइजेसननि अनगायै बिथाङा मा मा हाबा मावामोन? बिथाङा आगोलहाय गोदो 1983-84नि गेजेराव बिथाङा आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टनि एबसुनि दुलाराय बर' फरायसानि प्रेसिडेन्टमोन। बिनि उनाव बिथांनि नाजानायावनो गावनि बे खाथिनि माबायाव बे हाब्रुबारि ओनसोलावनो मोनसे स्कुल गायसनदों। बे स्कुलनि नामानो जाबाय UN भकेसनेल हाइ स्कुल। बिथाङा बेयाव गायसनदोंमोन 1984आव हाब्रुबारि। बिथांनि दैदेननायावनो बे स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा गासिबो माने बे स्कुलावनो माने शिक्षा दान लागासिनो दं आरो दा जाय हक बिथाङा सासे गिनो रोङै सासे बिर जोहोलावमोन। बिथांनि आदर्श बिथांनि निति बिथांनि मावनाय बिथाङा न' बांजों खुनु दुखु दाहा न'खरनि अभाब अभिजोगखौ नेवसिनानै बिथाङा जाथिनि थाखाय मावनो थाखाय ओंखारबोदों। गोदोनिफ्रायनो ओंखारबोदों बिथाङा गोदोबो भलन्टियार फर्सआव बारसोमनायमोन बिथाङा आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा बै समनि 1987नि जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा रबिराम ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि दैदेननायावनो बिथाङा सासे गोख्रों मावथिफारिया जानानै फैदोंमोन आरो दिनै बिथाङा फैयै फैयै बे बर' माहारिनि अलखदखौ नुनानै दिनै जोंखौ फोजाखांदों बर' माहारिखौ फोजाखांनो ओंखारबोदों आरो बिथांनि ओंखारबोनायावनो जों दिनै 2 बोसोर जाबाय जोंनि अर्गेनाइजेसना। दा जियानो जा बिथांनि बे हरखाब जिउ गोमालांनायाव जोंहा गोबां खहा जाबाय। दा जियानो जा जों उफाय गैया बिथांनि न'खराव आं दासिमबो दं। बिथांखौ दा जोङो नैबे दैदेनगोन ओनसोलाव बिथांखौ दैदेनखांनायनि उनाव बिथांनिखौ गोथै बारियाव लांनाय जासिगोन। न'खरनिफ्राय बिथांखौ बिदाय होनाय जाबाय आरो बेखिनियानो बुंनांगौ।